हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जाजाबसिन नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावथार दे सनाफोर दे मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै मादैया गय थाय जानानैसो नोंथांमोनखौ बरायहरलायबाय अभद्रनो आंहा फुङावबाथाय जै साहा लोंखांबाथाय गय सोयो ओमफ्राय गय सोखांबासो खामानि जायो नालाय गय जाखांनानैसो गय जानायनि सिगां खामानि जाया गय जाखांबासो गयासो आंखौ ब्रेन वास खालामो लोगोफोर आं माबा खामानिखौ मावख'नो हाया टेनसन रागा जादोंबा गय जाना होबानो स्रां थाङो गय मोनजाबासो नोंथांमोनहा सोर बिदि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दसनाबो डाइलगबो होबाय थाला बारा गोबाव नोंथांमोनहा नायलांदोलाय आंनि भिडिअखौबो अननानै जोबजासिन भिडिअआथ' बेनोसै संनाय खावनाय बिदिब्ला थ'दो संख्रि होबाय गलदियाखै अलरेडि टारमारिक होलायबाय टारमारिक खोबनानै दोनसै एसे रबथोंसै आराम रुइहोनोसै लाफा रुलायबाय आंहा सामफ्रामबो एखेहाय आंना ओंख्रिया लाफा रुलायबाय नै लाफा रुनानै जानोसै बाहाय बेदर हांबाय बे बेदरखौ आराम थाव होआलासिनो बिदिनो खालामनानै दै होनानै फोमोनसां टमेट' होनोसै उनावहाय हेल' सोनाफोर मादैयानो जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय दिनैबो टमेट' बाथोन सिफ्लेलायबाय नै मादैया टमेट' गोथां सासे आदैया दाख्लै बेगर गारना जा नुलायदों टमेट'खौ आंबो गारनानै जाखायो ओमफ्राय ओइदिन हाखु दाखु गारस्लाबाखै दिनै गारदां सना दिनै गारदां ओमफ्राय ओंख्रिया नै आंना जि गोथाव दिनैबो लाब्रा ओंख्रि लाब्रा नै मटर ओमफ्राय नै अमा बेदरा जि बुरजा जा बुरजा अमा बेदर गोरान दंमोन नालाय एसे ओमफ्राय बेखौनो ओंखाम खहाबनायनि एसे लाबाय एसे बिफा एसे बिमा एसे फिसाफोर एसे ओंखाम खहाबनायनिल' आरो टमेट'जों जाग्रोनोसैलाय सनाफोर मादैया एसे बरिया गोथाव थाव गोथां फेरेदनाय लकेल होदां आं माबा थाव गोथां बे माइरंनि थावा राइस अइला मोदोमा बिदियाव होबा एसेबो होदों बायदिखौ मोनजाया ओमफ्राय दिनै थाव गोथां पियरखौ होदों आं गोथाव मोनजाथारो मटर बिगुरै होलाबाय नै मादैया बरिया गोथावखा बेदर बुरजाखौ बाहाय लानोसै आं जि बुरजा बेदराबो लाब्रा बे बिगुरखौ मासे गोथाव मोनोथाय आङो
बानलु लायासै आं बानलु गोथां बेयावनो थाइथाम होखादों अमा अमाया बियो दिसिसोमोन बिराद गोथावखामोन दिसिबाबो अबेबा अबेबा अमाया गोथाव नङा दे लोगोफोर मटर आलु दाबादियाव बिराद गोथाव मोनो आं मटर आलु लाब्रा ओमफ्राय अल मुला सामफ्रामबो जानो होनबानो हायो आं बे ओंख्रिखौ गोथाव मोनथारो बानलु मा खर'सा लानाय बायदि गस्ला गानखोबाल नोंलाय बेखौ जायो मोनसे लांदो न जायोबा नोंहा लुबैखायो मोनथाम लादो नों जाहैखादो ओंखामा टाउनाव थांनांगौ गुसुबा थावाथ' बे बुस्थुआ सामब्राम गोथां होनाया मोनामो गाज्रिनो जाहैखादो जा खहाबो गुदुङाव एसे जाखा बोराया आंना गालांसैलाय आंखौ माथो होनबावनो आंहा लेट जायो मावजोबनानै थांनांगौ जायो बेसे होसो खारफालांबाय थानोसै बेजोंलाय लेट थाङो बेंकआवबो खामानि दं दिनै जा गोथाव मोनो आं मोननोसैयावसो होयो आं बे लाफाखौ दा लासाव गब जानोसां
सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।